मोजां जायाखै हले नोंना गामियाव मानो गुबुन मानसि लिंहरलाबायखो रागा जोंबा हले बिगुर सिगुर बिसिजोबगोन नोंनि बिबनांबानो गामियाव गोसो बायदि खालामनो हागोन नामा गामियाव जों सेंग्रा गैयामोन नामा ना जोंखौ दखना गाननाय बायदि नुदों गामियाव हले रावबो मोजां मोनाखै जानला मोनला इनभेस्टिगेशन खालामलाबायनायखौ जोंनो हमनो हायाखै आरो बे सिखाव हमगोन थै गामियाव सिखावा सानै दं मा गामियाव सिखावा सानै दं आरो बिसोरो गामिनि गासैबो खना खनला मिन्थिजोबखागौ मा होनखो नों मा होनखो लागौ सिखावबो बिदि दैबाय माथो खोनादोंना मा बुंदो आरो गाबोन सबनिया फैनानै जोंबायदि महर मोजां सेंग्राखौ सिखाव बानायाबानो जाबाय रकरा ओइ नों जुदि एसेबां मोजांब्ला मा खरनदो आर्मिनिफ्राय होखारजाखोलै हाय ओइ बोरमाया लांफै लोगो सोबियो डिस्टार्ब खालामबाय थादों बे साला नोंनि बोरमाया ओइ मा बोरमा आंनि फिसाखौ लाफैखो हले जेबो बुंनाङा मा खि मोनजानो हरलायना दोनबाय थायो नोङो माब्लाबा खाव जाबासो थट मोनगोन नोङो फाग्ला जादों नामा नों मा बुख्लाबायदों जुदि आंनि फिसाजोखौ सोरबा लाङोब्ला नोंखौसो लांथं खालामना बुगोनलै मिथिखा आदा गग आदा उन्दैया सनालि आब'जों होख्राय जागासिनो सेस थै सामफ्रामबो बेना बिदिनोखा दसेता आमुखौ दाना हैनांगौ आमाय नों नायहैदोलै माबायदि गथ'लै बियो मा जागोन बे गथ'जों सनालि हगार आंखौ हमफै अब्ला आंखौबो हम जि बोसोरनि उनाव सोरखारा गोबां मानसिनो रां गथायबाय थांनाय 1996 मायथाइयाव जानानै थांनाय बिदिजों जायोनालै सोरबायदि मानसिया जि दबथायनो हागोन बे गथ' सासेखौ हुवाला बायदिसो जालांजोब्बाय मानसियानो जेसेनो देरहोलांदों एसेनो अख्रासिनसो जालांदों
अब्लाङा दामानाबो खम नङा मालाय एथ' खस्थ' गथ'फोरजों एन्जर जावना लाबोनायखौ सेख'नाया अब्लाबो गामराखौ जिल्ला नाङामोन ना मैसो बेरा मानै सौलायनायनि गेजेराव हाबना लाबा सौजाखागोन ना मादि जागोन बिसोर गथ' सानैसो दं खामानि दामानियावथ' गैलानो खालि ओरैनिफ्राय ओरै गोरावलाबायनाय जायखौनो मैखौनो एग्रांलाबायना नांलाय खमलाय खालामनाय दे आबा मैया जि जालांबाय बेफोरखौ रायलायबाय थानांला बे जिखौ लामना हैलाय होद लामालाय आं लामैलाय लामालाय आं हैद लामैलाय लामालाय आं ओइ ओइ आरे खोनासंलाय फंसेबो खोथाखौनो खोनासंला गामियाव मानसिफोरनि खामानिफोरखौबा ओरैनो मावना होयो बिफानि खामानिखौबा मोनसेबो दांना होला मादि बुंगोन बिसोर गथ'फोरखौ आमाय आं न'आव थांनोसै आदैनि जिखौ गाबोन हैगोन आं सिखाव सिखावनि मोनसे हानजा ओंखारदों आरो बिसोरो महर सोलाय सोलाय गोबां गामियाव थगायना खावगासिनो दं ओरैनोथ' गामियाव फिसा फिसा सिखाव जाखाबायानो थायो नाथाय बिसोर गामियाव बोरैबा फैफ्लांबा मोनसे गेदेर जाथाय जानो हागौ साना एसे सांग्रां था ओरैनोबाबो गामियाव रावबो रावजोंबो गोरोबलायखाया मा जोंना ड्रेसा जाबायना जायाखै मा ड्रेस जोंनिया ड्रेसा पुलिस ड्रेसा मैयासो फैदों माथो बेखौलाय आरो बेलेगासो थानायाव फैदों सासेल' पुलिस थायो नामा दे थाब थाब हर जोंना खामानि दं नोंसोरनि जि सुनायनि अनगा आंहा जेबो खामानि गैला नामा रांखौथ' समाव होखायानो ओइ नै लाना थां जानला मोनला खालामबाय थायो खामानिफोरखौथ' एसेबो मावखाया लाजिनोबो रोङा बिमा बिफा गैया होननानै नोंखौ मालाबा दुखु होफेरदों नामा आं हा साला देरहोलां रांखिनि जाहोलां गियान गैयि जेबो बुजिनो रोङि आंदि बेयाव बेसे खस्थ' खालामनानै फैसा खामायो आरो नों हुवालाफोरबायदि मोनालायजासे सुन गिदिंबाय थायो मोनजादोंना मोनलायाखै हा बिसोरथ' मालाय गुन्दाफोर बायदि गोजाखा नों मा खि मोनजानो सैमा बांग्राफोर बायदि बिसोरजोंलाय अरलायहैबाय थानांगो आरो गाननाय जोमनायखौथ' बुंनोनो नाङा सोरबायदि हौवायादि लांगोन नोंखो गानाबा फानिथि जोमखौ ओरैनो गारहरनांगोन नामा आरो आंखौ बादो नोंलाय नों माब्ला हाबा जागोन नोङो मोखां गानानै खाबाय सिगाङावनो बालन्दासो थांखादोसो ओरैबाबो नायबाय थाखायो नोंखो दानो र' बोरो खैजोंनो होगोन आं बहारगौनो नोंदों हा बहारगौनो नोंदों नोङो सैमा बांग्ला सुन गिदिंबाय थाग्रा बजों नांलायनो फैग्रा बिनानाव महाराजन होननाय मानसिखौ सिनायो नामा नोङो महाराजन औ सिनाया आं सिनायोथ' महाराजन ना आं सिनायो ए बिदिबा मोजाङानो आच्छा बिथांनि एड्रेसखौ मोनगोन नामा आङो एड्रेस बै लामाखौ नुहुरदों ना बै लामाथिं थांबाय था थाङै एकदम जोंनि गामिनि जोबथारनायावनो बेयावनो नङा जोबनायाव फोथार मोनगोन बेनि उनाव बेलेग मोनसे गामि मोनगोन बेयाव सोङै थां फाग्लि सिरि था नोङो गैया दे जों सिनाय मोना दिनै हाथाय सानबो नङा नालाय लांदांदां नङाबा सोरनावबा सोंबावनो हागौमोन ए आच्छा तामुलपुर होननाय बेनि नङा होमबा आंथ' बेयावनो थायो होनना खोन्थाहरदोंमोन थायो आं बावदोंमोनसो बेबो नुनायाव नोंबायदियानो आथिं थोंनै आखाइ फारनै सिरि था थंगालि बाङालिनो लाजियाबो बेबायदि रावबो गैयानो दे जोंनि गामियाव दे जेबो नङा आच्छा बेयावहाय थानाय जायगाफोर दङ नामा हटेलफोर जोंनि गामियावथ' आंनि बायदि फिसा साहा दखानसो हटेल गैया दे जेबो नङा दे आच्छा बेसे जाखो आंना 4 जाबाय
आयो जोंनि गामि गंसे नागिरबाबो मोननाय नङा इनि खुस्रा हटेल नांगौथ' नोंनो ओइ बेनो जाबाय जोंनि गामिनि साबसिन हामसिन आलासि जिरायग्रा न' बेयाव ना थाम्फै ना सैमा सोंनायनि दावराव जेनिबो उसुबिदा गैया आथिं आखाइ थिखांनानै हंख्रनानै सिन्था गैयै उन्दुना थाबाय था बेनो गुबुन एसे मोजां मोननायबा हामगौमोन ओइ हाजारसेल' फैसादो नोंनो सनानि राज दंग लुना नांगोन नामा थानोबा था थायाबा खारखा अ दे जागोन आच्छा बे गामियाव सिखावफोरसो जाबाय बायो नामा फिसा फिसा सिखावफोराथ' जाबायानो थायो होमबाबो नों गिनाङा दे जोंनियाव दाउ अमा बोरमा बेफोरनिल' सिखाव खावबाय थायो जागोन दे जेबो नङा आं हरसेल' थागोन नालाय आं एडजास्ट खालामसिगोन ओइ न'आवथ' लाबोबाय र' ओमफ्राय नामखौथ' दाबो खोन्थायाखै नोङो आंनि नामा मा खालामबाय थायो बे गथ'आ जानला मोनला मानसि लाबोनानै नोंखौ दिनै सल' सोर कास्टमार मा जानाय बिसनाया बायना होदो बिसनायाव मा खालामदोंमोन नोंसोरो काबादि गेलेदोंमोन हा थाट मालाय हौवाजों आंलाय मानो बिसनायाव गाखोलाबायनो मा बखिलाबायदो थाबला फाहामिखो हामनायाथ' हामगोन र' आन्टी बेसेसो टाइम लागोन आंहा डक्टरनाव थांब्लाथ' मास मोनसेसो लागोन खिन्थु आं अजानियाव सप्तासेयावनो हामगोन सप्तासे सोर जाहाबाय थागोन इखौ सप्तासे थाब फाहाम फाहामनायाथ' गाबोननो फाहामनो हागोन खिन्थु गामिनि सासे सथ्रिया बिब'नि सायाव जायै जायै मेजेम बारायदों सप्तासे बिनि बाहागोखौबो खमायना होनि बिनि मेजेमाबो सेमथों नोमफान नोङो सिरि था नोङो आयंआ मिथिगोन ना मा खालामनांगौ मा खालामनाङा नोंहालाय मानि दावराव बेयावलाय आन्टी बेसेसो टाइम लागोन आंहा नोंहा गोग्लैनानै सिंनि रोदाया बोखेदों माने डक्टरनि भाषायाव स्लिप डिस साननैसो फैबाय थानांगोन होमब्लासो हामगोन आनै गामि गंसे गिदिंना नै बेखिनिखौल' मोनबोबाय जागोन दे जागोन सप्तासे आन्टी आं माबोरै थागोन बे गामियाव आंथ' महाराजनखौसो नायगिरना फैदोंमोन महाराजन औ सोरबा दङ नामा बे गामियाव महाराजन होननाय गैया सार थगायनाङा मोजां खोथा बे मानसिया हले बिराद डेन्जार ओइ उनाव जुदि थगायदो होनना मिथिबा खोथाया गाज्रि जागोन नायसं मोजाङै गोसो होनानै गैयालै सार बिदि मानसि जोंनि गामियाव गैयाथ' थानायबा आं खिथागौमोन ना मोजाङै नायना ला थगायाखैलै सार आं थारखौनो बुंदो सयथिबो बुंनो थाङोबाथ' बे ओनसोलनि बयनिख्रुइ डेन्जारसिन मानसिया आंनो लि माने आंनि मुंखौ खोनाबानो गासिबो थोर थोर खमफिजोबो बेसेबां गथ'फोरखौ आं ट्रेनिं होबोबाय जाबाय एबारनिफ्राय जेरावखि लोगो मोनबाथाय बहा थाङो बहा थायो बेखौ नायना जोंनो खोथाबानो जाबाय बुजिबाय जागोन दे सार ए लि आगैसो माथो अ बाजै नों दाखौ मानो खौरां लानो थांथाराखै दन्देखौबो लानानै थां दे नोङो दाहायफोर अ जागोन दे बाजै जागोन दे थांमार दे सार थादो दे सार ए बाजै गथ'फोरखौ फोरोंखांना थांगासिनो जागोन दे दे एसे गोबावनिफ्राय दिनैसो सानै पुलिस नुलायबायलै ओनसोलाव पुलिस थाना थाब्लाबो गोबाव समनिफ्रायनो गामियाव हाबनायखौ नुवाखैमोनलै माबा जालायखो माथो जानो गामरायानो लिरदो र' गामियाव एसेबां सिखाव जाबाय थाबाबो सिखावखौनो हमनो हायाबा पुलिस लिंहरा माथो जानोलै गामब्राया पुलिसजों हिनजाव दोनखारजानानै लिंहरगोन ना बे मालाबाबो जानो हाया आरो सिखाव हमनो बिबनोखौनो लिंहरखादों माथो बेबो खम नङालै साला सैमा सिखारि बायदि मायबा मायबि मोनाम सुलायलायनानै नायो साला सिखाव हमनायनि 3000खौ आं मोननायबा हामथारगौमोनलै
आंनो गामरानि 3000खौ नांलायलायालै दास गेले गेले मोनबाय थाबानो जाबाय नै माथो मोनलायबायसो नै है हारसिंनो बोख्रेबजोब्बायलै आंना जामलांजोब्बाय साला 10 टाका 20 टाका लाना फैनानै रोजा रोजा थांनाय बायदि मोनथारबायलै बे मा 10-20 लै मा 10-20 200 टाकानि बारा थांजाबाय आंहा बेखिनि थांजानायखौ गियोबा मा खर'नो गेलेनो फैनायलै थां न'आव उन्दुना थाहै नङाबा हिन्जाव सिख्ला बायदि बिमाजों ओंखाम ओंख्रि सङै आदा 200 टाका रथ'लाय नायनि बिसोर बेसे गेलेग्रा एबार मोनबानो होफिनगोन होद गैया गेलेबावनो गोहोदोंबा न'निफ्राय लाना फै बाग 200खौनो नाला नायगोनलै आंबो नोंसोरखौ लाना फैनि र' न'निफ्राय गांगाब नोंमाया गारि सिङाव दोनखादो थां आयै आयै मालै बेटा लाजाखै सैमा नामफायाबा बिदिनो लागाय लागाय मालाय हिन्जावखौ लानानै खारबाय नों सोरजों लोगो जायो आं बेखौ मिथिगौ आथिं आखाइ दानस'जोबनानै होगोन फैसा खालि फैसा नांगौ नोंनो खोनाबायना जनालि बे गथ' सासेया आंखौ सेस खालामजोब्बाय मा बुंबावगोन इसोरासो मिथिसिगौ आं न'निफ्राय लाबोनाय सना गहेनाखौ गासैखौबो बन्दक दोनहैजोबदों थां दानो लानानै फै जुदि लाबोनो हाया ओंखाम दै जेबो मोना দেউতা কিবা হ'লনে আজি নাই অ' এইকেইদিন বৰ বেয়া দিন চলিছে বাও সেইবোৰ বাদ দে ভাত হ'লনে কেতিয়াবাই হ'ল অকল দালিহে পিটিকা বনাবলৈ এটাও আলু নাই দে হ'ব দে এই দালি দে নেমু চিপিয়ে খাই দিম আৰু ঐ শুনচোন তই যা ভাতটো বাগে যা মই গাটো তিয়াই আহোঁগৈ মই তোমাৰ পৰা পইচা কিনা লৈছিলোঁ মই তোমাৰ দাবা পৰা লৈছিলোঁ এনেকৈ খুজিলে কেনেকৈ পইচা পাম ভিতৰ যাব দে মই পইচা দি আছো मोजों गैला मा फिसाजोखौ हम गुन्दै गेजेराव हाबदेरना नों देख्रुबलांजोबगोन ओइ अब्लां बांद्रायबाय नोंना बिफान्दायखौ फिसाजोनो मानो ओइ दन्दे गोजानाव था नों मोजाङै बुंदो मोजां जानोबा जा नङाबा बोदलाबजोबजागोनबो ओरैनो जोंखानानै फैदो नों जोंदोंबा मा
होख्लादैखौ आं सैमा बोरायखौ नागिरना फैनि দাদা বেয়া নাপাবা তুমি জানাই দেউতাই আগতে চবকে সহায় কৰিছিল কিন্তু মা মৰাৰ পিছত আমাৰ এই অৱস্থা তুমি চিন্তা নকৰিবা পইচাখিনি পাই যাবা দে বাপৰে কবি পইচা জলদি লাগে মোক जोंनावनो गामियाव सिखाव हाबगासिनो सारमोना सिखावखौ हमनो गारना गुबुन मानसिखौसो नागिरफैबाय माथों आरो मैयासो जोंनि गामियाव मानै माथाम दाउ खावना लांदों जोंनानो गोसोआव मोनसेल' साननाय फैबाय थायो दिनै बहा ना मोनगोन मोनाब्ला गाबोन माखौ फानगोन बिदि आरो नुब्लाबोलाय बहाथो गोसोआव थानो सारमोना सोरनावबा सोंदो दे साला सैमा बोराय बेखौ होनदों नामा बहाबा है मिथियालां मोजाङै नायबायनो बेबा सोर जालायखो होद मिथियालां $20,000 मोनगोन सरकारनिफ्राय जाय बे मानसिखौ नागिरना होनो हायो 20,000 आरो बेल' नङा बे मानसिया आयेननि बेरेखा बिराद गेदेर मोनसे गोरोन्थि मावनानै खारखोमागासिनो दं आरो बिखौ जुदि सोरबा मदद होयोब्ला बेखौबो लोगोसे साजा होनाय जागोन बेनिखायनो सानै हयै मोजाङै बुं आं खालामगोन सार मदद नोंथांमोनखौ आं खालामगोन हामारगोन ना नों
सादो नामा सारोथर' गाव मालिस खालामना होआबा गोलैगोन मोजाङै Sonali, Rona, Sonali, Rosan, ma, खोनादों खोनायाखै? Sonali, Rona, ओइ Sonali, खोमाय बेंक जामोन नामा? Rona, अरे माय, मानथा तले, ओइ Sonali, मा जादों बिगुरा मानदों नामा बे सोर बे नोंसोरनि बर्थु थाबाय थानाया आया साबाय एगारदो जोंहानि जानो गोनां गुमै नाय गोनांबो आं थानायाव बोरै बिगुमै जानो हानो साननैसोनि गेजेराव बिखौ जुदि आं खोमानो हायाबा नाय बेले था बालन्दा सोरखौ खोमानोलै गावनो गोमालाबानो जाबाय नों रायजाना बोरै मोनखो आं हले खोनाना बिराद मोजां मोनदों माथो बुगानासो दङलै न' थांजायाखै नोङा थां आइजों बुजागोन नों थांग्रो बोराय मांग्रांग्रांनो दालागि बिमादो रायजाबाय थानाय खामानि मावबाय थायो लासिं सिंनो जानला मोनला बुखिबाय थानालै दे आयंआ इसे रागा जालायनाय मा जामारदोंमोन खोन्थालाय ओइ खोन्था आंनि जिउआव गासैबो मोजां सोलिगासिनो दंमोन नाथाय सानसे महाजन फैबाय দণ্ডে ভাইটি এটা স্কেম আছিল শুনিবা নেকি বাও 10 দিনাव फैसा डाबल 10 দিনাव সেইটো ডাঙৰ কথা সেইটো এটা ডাঙৰ স্কেম 10 দিনত পইচা ডাবল নুং টেনচনেই খালাম না মই আছো নহয় মই আও এই কথাটো মই কোৱা কথা নহয় এই কথাটো কৈছিলে মুকেশ নাযাই অটন খাকটাই আও বিল বৌৱে ইহঁত কেইটা কেনেকৈ ইমান ধনী মানুহ হৈছে ইহঁত কেইটা এইবিলাক কৈ ধনী মানুহ হৈছে গতিকে তুমি যেনে তেনে 10,000 টকা গোটাই দিয়াও আৰু বাকী সব মোৰ ওপৰত এৰি দিয়াও आंनियावथ' फैसा गैयामोनलै हा लाजिया नोङो बिमानि सना रुफाखौ फाननानै जाग्रा 10 दिनाव फैसा डाबल दन्दे गगना सेट्टा আনিলা দণ্ডে ভাইটি পাই যাবা 10 দিনত পইচা ডাবল बे नक्टा देवरिजोंनो थगायजादों नोङो ओइ दन्दे आदानि बाहायाव थांनिथौ आदाया लिंहरदो सेरेब नांबावगोन नामा नोंसोरनो मा नोंहा जोब्बाय हरदो मा 10 थाखाया बोरो जाबाय दे थांदो मोजाङै थांदै सौथुलाबायगोनबो
जोंहानि इखो माबा मोनसे बुंहाय सप्तासेसो जाबाय माबा हाथायाव थांला न'निफ्राय ओंखारलाबो आं हारसिं माथिं नायनो नाया जायो नोंसोरसो मिन्थिसिगौ दा मा जादों जायाखै खोनादों दा नों दाया बुजायना गालां एसे आं मिथिखादोंमोन माबा मोनसे जादों बेहा बेनिखायनोथ' गामिनि मिटिंआव फैयाखै आरो खेला सेला गेलेनायावबो नुथ्राखैलै मानसिखो बे साला सैमोन थाखायनो आं गामियाव ओंखारनाया जाबाय 100 दासो सेलथेनो न'सो जोनमादो खोमा बे खरान जादा न'निफ्राय ओंखारबानो बे खुजाताखसो ख्रोब ख्रो लोगो मोनथायले आं आरो आं माबा मोनसे मावनो नागिरब्ला बेहासो गेजेराव हाबसोमफैबाय थायो नोंसोर माबा मोनसे खालामदो ना ओइ बिखौसो सिन्था खालामबाय थादो बियो बिनि आथिं थोंसेखौथ' सेफायखाबाय नांगौबा एबार बिनि गोदनाखौनो मस्रायना होगोन बिदि नङा दानि जुगाव बुलाय सुलायजों जेबो लाब गैया मुलुगा बोलोजोंसो सोलियो आरो बे बोलोगोरा मानसिफोरखौ आं बायदि मेलेम गोनां मानसियासो सालायो आदा बोलो आंनावबो दं मेलेमाबो दं खालि बैसोआव आं एसे उन्दैखायसो थेवब्लाबो नों सिख्ला मानसिजों बुजादोलै छोटा नोंखौ जे बुङाखै आं सनालिखौ नायगोन आं खिन्थु बै दन्दैखौसो मा खालाम ओइ बोरबा थुंग्रिजों आसुगुर हायो नामा सोरबा आं थानायाव मा गोसो गुदुं खालामबाय दं नों गोसोआथ' गुदुं जाखागोन ना भाई नों मोजां मोननाय सिख्लाजों मालाय सेंग्राया बिदि सिथाब बालाय आरो नोंनाथ' जनालिबावसो चला बियासो फैनायलै बे बालनि बियासो फैनाय माला मा बालबारि जाखोलाय बिदायालाय माबा मोनसे खालामदोलै भाई नोंनो जि नांगौ बेखौनो होगोन आच्छा गामियाव सिखाव हमनो बिसोर बेसेबां फैसा होदोंमोनलाय 3000 बेखौ नोंलाय मानो नांगौ 3000 थाखाखौ नों नांगौ नामा ओइ सिखावा सोर नों मिथिगोन नामा हाय आं सिखाव जेबो मिथिया नों मिथिगौबा बुं मिथिनांलाया गामियाव सिखावल'सो नांगोन सिखावजोंलाय जोंहा मा लोब्बा दङ लोब्बा दोङो बिराद गिदिर लोब्बा दोङो बे मानसिखौ जोंनो सिखाव साजायगोन आरो जोंनो हमगोन बुजिबाय आरो खनसे सिखाव होनना मिथिबाथाय गामिनिफ्रायथ' ओरैनो ओंखारजाखाबाय बेबो थांबाय फैसायाबो फैबाय बले नोंबो खुस आंबो खुस ओइ दुनियालाय माथो ओंखारजागोन सनालि आरो बे मानसिखौल' सिखाव बानायगोन ब्रा सनालिया खावग्रा बे बायग्रा ओमफ्राय सनालि हारसिं दुखुथाव नोंहा मलम लगायदो ब्रा बेनो नोंनि सुबिदाया आं मिथिखादों नोंनियावसो फैबासो माबा मोनसे समाधान मोनगोन बा दा मानिबाय गासिबो मोजाङानो ओमफ्राय नों सिखावखौ बहा खावगोन आंनि खर'आव मोनसे बुद्धि दोङो मोनसे बुद्धि दोङो